हेमानि बसुमतारी इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय लोगोफोर। आं दिनै दाउजों खुमब्राजों संनो नागिरदों। नै दाउखौ सुनानै लाग्रोबाय, सामब्राम आरो बानलु हानानै लाखाबाय आरो सामब्राम गुफुर हाइजें देनानै लाखाबाय। हालदै नै दङ बेहाय, बानलु गुन्दै, ओमफ्राय जिरा, ओमफ्राय संख्रि बेहायनो दंजोबो आरोखि। आरो खुमब्राखौबो हानानै लाग्रोखाबाय लोगोफोर। दानिया संनायनि रेडि खालामसै दे लोगोफोर। दानिया लोगोफोर बेहाय थाव होनोसै। सामब्राम हरो दानिया। सामब्राम हरबाय। दानिया नै बेदर हरनोसै। दानिया बेखौ खोबनानै लाग्रोसै दसे। दानिया दैया रानबाय, खुमब्रा होनसै दानिया लोगोफोर। खुमब्राखौ होनानै लाग्रोबाय लोगोफोर। दानिया नायदो।
जिरा हरबावबाय नै